ओइ बिमा बाबुआ दाबो सिखाराखै नामा? दानो सिखारगोन बे महाराजाया। मा जागोनलै बिदिबालाय? मालाय गुबुना फुङावनो सिखारनानै बिफाजों खामानि मावनो थांफायो। र' फोजाहैनि नोंहालाय हालेवनो होननाया थांला? थांगोन। ओइ सोमखोर मा दाबो सिखाराखै नोंलाय? एसे अलसिया जाबाय। है मा फोजाबाय थायोलै? फोजानोसो बुंदों टाइमखौ नायनाय नोङो? है दिन रबिबारखा। थाब सिखारनोबा सिखार माबारै? आदै सोमखोरा सिखाराखै नामा? सिखाराखै बियो थांनाय फोजाहैनाय। औ दे आदै। सोमखोर मोगथांसो माथो। फै जिरायफै इयाव। हाब मासे उन्दुबाय थायोब्रा नोंलाय? है मोनायाव पाबजि गेलेना मेगन मोदै जानायखाय एसे उन्दुदोंमोनलां। थौ बेरायहैनि मा बरिं उन्दुबाय थायो। नंगौ थौ होमबालाय। थौ। आयं समायनाया न'आव गैया नामा? दङ नै न' सिङावनो दङ। आइ समायना नै बिबार फैदों। औ थांगौ आफा। माथो बिबारिसो फै न' सिङाव। माथो मावदोंमोन? मालाय न' सिङाव थांना फरायबाय थायो खोमा। थै नोङा माथो खौरांमोन बुं। थौ लोगो जा सकआव थांनि मदि फैसा सोलाबायदोनो। थौलायनि। नंगौ बिदिब्ला आंनावबो हाबनांगौ माथो। औ थौ थांनि। र' आं फास्रा लायनि। फै थांसै। हाब आइमोनालाय अबाव थांनो नागिरदों? आफा जों एसे सकआव थांना फैनि। दे आइ थां बोथोरफोराबो बारा थिग नङा थाब फैबानो जाबाय। जागोन दे आफा। फाग्लि मा जाखो? फाग्ला मा जालाबायखो? है जेबो जायाखै। सरि दे एक्चुअलि आं सनाखैमोन। जागोन दे जेबो नङा। समायना मा खालामदों? फै मैगं खानो थांनि जोंहा। मैगं खानो र' आं खादा लाना फैनि। फैदो।
gwrbwntia ओरै फै मा बस सिग्रिगोन लाबो गैयालै बस 10 थाखा जाबाय अबाव मोननो बायनो नाया सं थाबनो लाना फै फान्था बुरै ओइ नारा दा मा मास मोनलाय लकडाउन बस नोम्फा खर' होन नोङो मासा लकडाउन थायो नामा 2020 नि केलेन्डार आलादालै बस जानुवारि फेब्रुवारि मार्च लकडाउन डाइरेक्ट डिसेम्बर बस साफाथारलै मा साफाथार साफाथारलै बस बैयाव दिन्थिखाबाय दं मा सिख्ला अबाव दं थौ ओइ सैमाफोर थौ जारु बहा थांनाय आंजों बै बाइकआव थिखांना बेरायबाय थागोन आं लाजिया नों बिनानावजों समारखौ एदावनो लाजिनोनो मोद्लाफोर सोमेरगम लाजिया नोङो गामिनि सिख्लाखौ एदावनो ओइ नों बेयाव मा मोनदों खट मा थांनो लाजिया नोंसोरो ओइ माथो जादोलै बेलाय आइदि पापिफोरा ओइ नारा बोना लाबो जागोन बस फै हगार मानसि बोरिं थारलै आदा मेरगुमुनिया समायनाखौ लानानै थांबाय मा दालाय बहाथो दं बेलाय औ बहाथ' दङ अ बिदिब्ला मेरगुमुन्दानि आपदेआव जागोन बियो थौ नों न'आव थांथ'दो बिनानाव जों एसे नायना फैनि औ जागोन दे फै सिख्लायाव लाबो gwrbwntia सेरालाय जागोन बस हगार नोजों बस बेयाव दोन मेरगम समायना akan bakar wait सोर मा जाफैलाबायखो हगार ओइ नारा सिख्ला लाना फै मोगथां नों समायनाखौ लानानै थांग्रोदो औ जागोन दे फै वाइ होद सानैबो खामानियाव होदिया नों थांदो जागोन बस बा माथो सोर मारबोरा बिलाय माथो होजाजोब्बाय गारि आरो नारि एखेसोलै बस मालिकआ सासे ड्राइभारा बुरजालै बस है नों दाइलग होबाय थानो नालाय न जानानैला खोमालै बस है सैमाफोरा लागौ जाबाय आंनो होनोसै ओइनि समायना फैदो है आइदै नायगोनलै नोंखौ नायगोन सानसे नायगोन है सैमाफोर खारदो साला सुवादफोरा गिना खारजोब्बाय
आदा मोनालाय बबाव थाङामोन? बैथिंजाय बेरायनो थांदोंमोन जोङो। नंगौ नामा? आंखौ दाखालि बासिनायनि थाखाय थेंक इउ आदा। जागोन दे बिनानाव, जेबो नङा बेफोरो। नाथाय दाखालि नोंहानि मुंखौसो सोंनानै लानो बावदों आं। आंनि मुङा समायना, बिनि मुङा बिनिता। आदानियालाय माथो मुं? आंनि मुङा सोमखोर आरो बिनि मुङा रहिन। दे बिदिब्लालाय सानाबा आमनोसो जों थांदिनि आदा। दे। रथ'लाय जारौ। मा जाखो आदा? जारौनि मबाइल नाम्बारखौ हरनो हागोन नामा? मानो हाया जानो, दे ला। 76358। दे होमबालाय सम सम कल खालामगोन दे। दे होमबालाय थांनाय दिनि। दे। हेलौ, समायनामोन ना? सोरमोन? आं सोमखोर बुंहरदों। मा खौरां आदा? नोंखौ गोसोखांनासो हरदोंमोनलां। मा खालामदों नोंलाय? दं ओरैनो। नंगौ नामा? नोंना बैनाया फन खालामाखै नामा? आंहालाय सोर बायनाय थानो, गैया मा जों बायदि साइज गैयिखौलाय सोर लांनो। नोंहालाय बाजैया? आंना आंजोंनो रायज्लायगासिनो दङ। नंगौ? समायना, आं फंसे खोथासो बुंगौमोन। मा खोथा बुंदो? बुंनो लाजियोलां, दिनै बुंथ'ला दे। माब्लाबा बुंनोसै। नाङा दानो बुं। नांला दे। बिदिबा नों बुङाबा आं बुंनोसै। I love you। दा लोगो हम बेलासियाव। दे, आं नेनानै थागोन। दे बिदिब्लालाय, बाय। समायना। मा सोमखोर? आं मानोबा जोबोद गिखांनाय मोनदों। माखौ गिनो सना? नोंनि आफाया खि नोंखौ आंनो हरगोन। मानो हरा जानो सोमखोर? मानोना नोंसा मालाय माहाजोन, जोंहा न'आनो गैजा रोङा। थोद जाम्बा, मानो एसे दुखु खालामबाय थायो नोंलाय? आं आफाजों रायज्लायगोन ना। थेवबो सना गिखांनाय फैयो, माखौबा साननानै। बेफोर खोथाखौ बाद हो सना, थौदो मोनानोसै। थौ बिदिब्ला। सानैयालाय? गैया बस, बिसोर बुजा सिखारनो हायाखै। बिशाला फिसासा मानसिखौनो बुनो हायासै नोंसोरो? बुन्था, बे सेंग्रानि डिटेल्सखौ आंनो दानो नांगौ। जागोन साला एबार इखौ लोगो मोनबा बुसिजोबनांगौ। बुन्था, नारा, थौ। नै बस, जोंखौ दाखालि बुनाय सेंग्राया। नंगौथ'? बिजों लागायथारलां सालाखौ। साला गथ'आ जोंखौ दाखालि बुनाया दिनै बहा खारगोन नोंलाय? मेरखम, नोंसोरनि बेबायदि गाज्रि आखुखौ गार। बे टेबाव समा बुंदोलियो। साला जोंखौ बुनाया दासो मोनदो। बुन्था, सिख्लाया लाना फै। जागोन बस। फै। हगार। हगार। थोद बस, बिखौबो दोनना लागाव फानोसै। हगार। होमारबाय? सालथे? होबायलै सालथि, माखौलाय मोखां नायबाय थाब्रा बिखौलाय। समायना, आंखौ मानो गारनानै थांखो? समायना। बबाव थांनो बाबा? आं लोगोनाव दसे थांना फैनि आफा। थाब फै बाबा, दिनखाला बारा मोजां नङा। दे, जागोन। बबाव थांनो ओंखारदो सोमखोर? आं मेरगमनि आबदायाव थांना फैनि। मालायनो नोंलाय सिनि आबदायाव? बिसोर आंनि मोजां मोननाय समायनाखौ बुथारदों। थै फाग्ला इफोरखौ सिन्था थाबाय थायो नामा? बावलांदो इफोरखौ। आं बिसोरनि सासेखौबो आगारा। गोरबोनि रोहो रोहो अरा दाबो गोमोरनानै थायाखै। थाथ'दो रहिन, आं थांना फैनि। हाब, सोर फैखो? थैनाय मानसियालाय इयाव बोरै फैफिनखो?
Hood bos, beberapa pada. Saya hun silo. Why? Mansini ziu, mabla masa irang bubung sohaya. Dini dongla, gaban kaya.